आदसा नोंथांमोना दि दिनै खराबारि गामिनि रायजो राजाफ्रा दि गोबां इउपिपिएल आव जयेन जादों मा फोरमायहरगोन? आं दिनै खराबारि गामिनि रायजो राजानि जानानै कक्लाबारि समस्थियाव गोग्लैनाय आरो सालबारि समस्थियाव गोग्लैनाय गासैबो जों जिहेतु इउपिपिएल आव दिनै गोरोबथा बा जयेन जाबाय बेहाय आं बेखौनो फोरमायनो सानोदि जों थांनाय 17 बोसोरै जिहेतु बिपिएफ सरकारा रायजो खुंबाय दं बे खुंबाय थानायाव जिखिनि उसुबिदाखौ जों मोनबाय थादों बा नुबाय थादों रायजो राजानि गासिबो डेभेलपा जाफुङाखै बिनि थाखायनो जोंनि साननाय हनाया जे बे गामिनि साननाय हनाया दिनैनि बे गोदान बिटिआर सुक्ति खालामना लाना फैनाय बिथांमोन सागानगिरिफोरखौ बे खामानियाव मावफुंनो थाखाय बा बिटिआरनि गासिबो दफाफोरखौ मावफुंनानै होगोन होननानै जों सानदों आरो बेखौ मिजिंनानैनो जों गोदान सरकारखौ बरायदों आरो जों बिनि खार'नैनो बे गोदान सरकारजों जोङो सरजाबनानै थानायखौ जों थिरांथा जोंनि गामिनि फालनिफ्राय जों खालामना लादों। बेसेबांसो जयेन जादों नोंथांमोना दिनै जों 50नि खाथियाव जोङो मोननैबो साइडनिफ्राय बेहाय जयेन जाबाय आरो गोबां जाबावगोन बे एसे जाहा समखौ जों नागिरनानै मोनस्लाबाखसै बा गासिबो रायजोनि मानसिफोरजों जों मोगा मोगि जानानै सावरायनो मोनाखसै बिनि थाखायनो जोंहा दुखु थाबाय थेवबो जोङो हानायमानिखौ नाजागोन आरो नाजानानै गारथारगोन जे माने इउपिपिएल आव जों गोबां मानसिखौ जों खराबारि गामिनिफ्राय थिसननो हागोन बेखौ आं मिजिंबाय। इउपिपिएल जयेन जाबाय खराबारि गामिनि गोबां रायजो राजाफ्रा मा फोरमायो? आंनि फोरमायनाया बेनो सिगाङावबो भारतखौ स्वाधीन खालामनायाव कंग्रेस सरकारा बेसेबा बोसोर सलायदोंमोन बेनि उनाव कंग्रेसखौ सोलायहरला जनता फैदोंमोन लोगोसे आरो बिजेपि फैदों थिग जोंबो बिदिखौनो सोलाय सोल'खौ लुबैदों जोंहा 17 बोसोरा बिपिएफआ सलायदोंमोन एबार जोङो नै इउपिपिएलजों सरजाबनानै बिटिआरखौ माबायदि सामलायगोन सलायगोन बेखौ जों मिजिं थिनानै जोङो इउपिपिएल आव दिनै हेफाजाब होदों एबा गामिनिफ्राय दहाय बुंनाय बायदि आरो दंबावो जोंहा समनि आंखालाव दिनै जुदि 50 जननि सायाव दंबा आरो उनाव फैबावगोन आं बेखौनो बुंबाय। खराबारिनि गोबां लाइमोनफोराबो दिनै इउपिपिएल जयेन जादों मा फोरमायगोन? आं बेनि बेलायाव जयेन जानायनि बेलायाव बेखौनो फोरमायो माने जोंनो जि सिगां बोसोराव जेबायदि सरकारा सालायबोबाय बिनि सायाव जों गोबां माबाखौ नुबोदों माने फिलिमिलिफोरखौ बिनिखाय जों दिनै लाइमोनफोराबो एसे साननो हानाय गोहो जानानै साननानै सोलायनायखौ लुगैदों माने जिबायदि बिटिआराव जिबायदि दफाफोर दं बेफोर दफाफोरखौ नुनानै माने बे दफाफोरनि सायाव जोङो जौगानाय आरो बायदिसिना बिथिङाव जौगानायफोरखौ जौगागोन साननानै बेनि थाखायनो जों दिनै लाइमोनफोरा इउपिपिएल आव माबा सेरेमनि दंमोन दिनै खराबारि गामियाव बेनि गेजेरजों मा फोरमायगोन? आच्चा दिनै नोंथांमोना मोनथिगौ दे थांनाय 17 बोसोर जे बिपिएफनि बेयाव सोबख'नाय गादबनाय नासयनाय बे सोबख'नाय गादबनाय नासयनायखौ गाज्रि मोननानै बेनिफ्राय उदां जानो थाखाय दिनै सालबारि समस्ति आरो जा कक्लाबारि समस्तिनि गेजेराव थानाय बे खराबारि गामिनिफ्राय जोंनि बे ओनसोलखौ सोलायनो थाखाय आरो बे परिबर्तनखौ नागिरनो थाखाय खराबारि गामिनिफ्राय 50निबो बांसिन सुबुङा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों आरो जों निस्सय बेखौ मोनथिगौ जे बे ओनसोला थांनाय 17 बोसोराव अन्तत बिपिएफनि गोबां प्रभाब दंमोन बे प्रभाबा दिनैनिफ्राय गैया जागोन आरो बे खराबारि गामिनिफ्रायनो जों बांसिन इउपिपिएलनि सोद्रोमाखौ मोनगोन होनना जों आसा खालामो। फैबाय थानाय समाव नोंथांमोना जुदि इउपिपिएलआव जुदि दा सोलायनाय लाबोनानै देरहायोबाथाय मा रायजोनि मा जौगानायखौ नुगोन? आं सासे बिटिआर सुक्तिनि सागानगिरि हान्जानि सोद्रोमा हिसाबै आरो गोदानै आं दिनै इउपिपिएल आव हाबनाय हिसाबै जोंहा थांखि आरो नोजोर दङ जोंनि गिबिसिन खामानियानो जागोन बे ओनसोलाव थानाय सोलोंथाइ गोनां जि लाइमोनफोर दं बे लाइमोनफोरनि माने कर्म संस्थापनखौ होनो जों गिबियाव जों नाजागोन बेनिफ्राय बे ओनसोलनि जौगाथाय बे ओनसोलनि देहा फाहामसालि सोलोंथाइ दैनि असुबिदा जों बेफोर गासै समस्याफोरखौ गिबियावनो जों